आसाम पुलिसा ओरैबायदि पावारफुल जानानै फैदों इन्टारनेट कानेक्सन गैयाबालानो अफलाइनैनो बिसोरो जायखिजाया आधार कार्डखौनो चेक खालामनानै भेरिफाइ खालामनो हायो नाथाय अफलाइन डाटाबेस गैयाबालासिनो बिसोरो माबोरै भेरिफाइ खालामो बेनि थाखायनोथ' भिडिअखौ बानायदो नायलांजोब आसाम पुलिसा नर्थ इस्टनि ओरैबायदि गिबिसिन पुलिस एजेन्सि जायखौ आधारनि उइदाय ना मा होनो नोंथांमोना नायनो हायो बेयो माने आसाम पुलिसखौ अफलाइन भेरिफिकेसन खालामनो पारमिसन होदों नाथाय बयनिख्रुइबो गेदेर कुइसनानो जाबाय अफलाइन डाटाबेस गैयाबालासिनो माबायदि अफलाइन भेरिफिकेसन खालामनो नङा होमबा आधार कार्डनि जे किउआर कड थायो बै किउआर कडाव UIDAI आ मोनसे डिजिटेल सिकिउरिटि सिल सोनानै होनाय दंखायो आरो पुलिसफोरा बै किउआर कडखौसो चेक खालामनानै नायगोन आरो बै किउआर कड बा सिला जुदि अरिजिनेलब्ला बेयाव जेबो कुइसन गैला बेयो अरिजिनेल आधार कार्ड होननानै मानिनानै लानाय जागोन बेनि ओंथियानो जाहैबाय पुरा डाटाबेस आधारनि डाटाबेस गैयाबालासिनोबो माने अथेन्टिसिटि नंगौना नंमारा आधार कार्डखौ माने चेक खालामनो हानाय थारमाने पारमिसन होदों जाहैबाय UIDAI उइदाय नोंथाङा बेनि बागै आगोलनो सिगांनो मिथिखायोमोन नामा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम